Cheers guys. मै गुड इभिनिंनि नै साहा लोंदों आरोना। आरो मा होनोमोन जाखो? लाल साहा। मा होनोमोन जाखो? लाल साहा सोर सोर लोंनो मोजां मोनो लोगोफोर, आंजों लोगो जाहर, कमेन्टआव खोन्थाहर। आं लाल साहा लोङो नै। गोलैबाय। सिनि ना संख्रि दे लोगोफोर, नायनानै सिनायदोंबा। सिनायाखै रावबो सिनाया बिदि होनदो। जादु गोनांफ्रा सिनायगोन नै मेथाइयाबो। दात नोंना जाख्ल'ख्ल'सो, नायनो सुखुवाखै नोंना, माबा हाथाइ गेसावनिफ्राय जाख्ल'ख्ल' एम्फौ नांनाय बायदिसो नुदों। जाखोन्दासो आं जादों, आं जादों बेखौ। आंखौ नुवाखै न आयौ नायदों। बेलाय। दे लोगोफोर, आं क्रिम दङमोन, ओमफ्राय आं जाजोब्बाय आं। सायाव सोमना जाया होमबा? आं मामिनिफ्राय बेलेगसो जादों। बेयाव क्रिम दङमोन, मामिनि बेलेगसो जादों। नै आं बेलेग जागासिनो दं, मामिया बेलेग जादों, आं बेलेग जादों। नै एबार बिनि बेखौ बोखागोन आं। एबार आं बेलेग जादों। गुड इभिनिं लोगोफोर, बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनैनि भिडिअआ जानायनिसो आरोना, लोंनायनि जानायनि। बे बेलेग। बेलेग गन खालामलाय नै। लोगोफोर, बे बेलेग पपसो आरो मामिनिफ्राय। स' गाइस, दायो साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहारसै आरोना। साहा लोंखांनानै जाखांनानै ओंखाम संनोसैलाय मोनानि। बेयाव अबेथो नांदों खाना। मोनानि संनाय खावनाय जासिगोनलाय। माथो खोलैजोब्बायसो नोङो। गोलैखायो माथो इयो। टिउसननिफ्राय दासो लाना फैदों आरोना, ओमफ्राय मेथाइबो लाना फैबाय, ओमफ्राय साहा लोंबाय आरोना। दिनै मेदामखौ दिनै बे मेदामखौ गोनां जादो। बे मेदामखौ दासो लाना फैदों आङो टिउसननिफ्राय। दिनैनि दिनाव जानाय लोंनाय। ख्रुम ख्रुम खोनादों नामा लोगोफोरजों जानायखौ? ख्रुम ख्रुम होनदों नामा? न खोनासं, खोनासं जोंनि ख्रुम ख्रुम जाबाय। होननायखौ। मावलायलायो माथो बेनो। न खोनासं, ख्रेब ख्रेब खोनासं, खोनानोबा। गन्थंआ मावलायलायो। मिनिनानै थैसिगोन। आयौ, मोनजानायखाय एसे खुसि जादों नामा? ख्रेब ख्रेब जा। गन्थंआ बोरै मावो समावलाय? ख्रेब ख्रेब खोनासङाखैबा र। दहायनिया बोरैबा मावथारदोंमोनलै। कारेन्ट गैलालाय लोगोफोर, बिदिबा दोनथ'नोसै दिनै भिडिअ एसेनोसैलाय। बाय बाय।